हेफाजाबखौ मोनखायाखै बै समाव हमजानायाव जोंना सावरायग्रा सार फेरेंगा सारमोनहा दिनै ओइचके फाननानै जों हमजानाय जेनाखि नागा बिथांमोननोसो जेन'बा मददखौ हरदों बेल खालामनो थाखाय जोंहा हा हु फाननानै जोङो बेल खालामनांदों। खुलुमबाय लोगोफोर, गुड मर्निं। दिनैहाय आं एक्चुअलि मोनसे भिडिअ'आ आंनियाव बिराद गोबाव जाफैबाय। बिथाङा बहुतबार निउस चेनेलावबो ओंखारो बा गोबांनो मा होननानै बुङो इउटिउब बा गुबुन गुबुन भिडिअ'आवहाय ओंखारनायखौ नुनो मोनो। थ' बाथ्राया ओरैबायदि, जोंनि एक्स-एन-डि-बिनि रिहाबिलिटेसननि बाथ्राखौ बुङै बुङै जों फोजोबनो हाला आरो बुङै माने खुगाबो रुबायनायखौ नुनो मोनदों। थेवबो जेना मोननांगौखौ जों अधिकारखौ बिथाबनानैब्लाबो सिखोबोदिफोरबायदि बाथाबनाब्लाबो बरननानै लागोन आरो दिहुनगोनबो। ओमफ्राय दा जोंनो फिन रोदोमखां होननाय मोनसे माबा ओंखारबावदों, फिन रोदोमखां। ओमफ्राय दिनै बे फिन रोदोमखांनि थ्रुयैनो जोंनि फुराना केम्प सेरफांगुरियावहाय राइस मिल मोनसे गायसनफैदों दाखालि। मोजांनि बाथ्रा, नांगौ। बेफोरबो मोनसे मा होननानै बुङो, राइस मिलाबो मोनसे बियो मा होनना बुङो, माइरंखौ सौग्रा मेचिनसो नालाय। आथिंजों मालाय जों बेसेबां सौनो, आखाइजों मालाय बेसेबां सौनाय जों, नङा होमबा? उवाल गाहेननो माबा माबि बेसेबां इउज खालामनो। ओंखायनो जोंनो सेरफांगुरिफोरबायदियाव राइस मिल गिदिरनो गुबुन पद्धतिनि गुबुन माबानि राइस मिल मोनसे गायना फैदों। बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु फिन रोदोमखाङा बेसेबां मा खामानि मावखो? दिनै बारा बोसोरबो जायाखै फिन रोदोमखां मोनसे माबाया, एनजिअ बायदिसो नालाय बियो। बावहाय जोंनिनो दैदेनगिरिफोर गोबां हाबसननानै दङ आरो जोंनिनो NDFBनि सोद्रोमाफोर गोबां हाबसननानै दङ आरोखि। बावहाय फिन रोदोमखांखौ जुदि मोजाङै माबा खालामलाङोला मोजां जाहैगोन होननानै आं सानो। खारन जों NDFBआव थानाय समावनो गोबां बुस्थु धक्का मोनबोदों। दा फिन रोदोमखाङा बेसेबां लास्टिं होगोन बाथ्राया बेसो। NDFB आफादाव थानायावनो जों बिराद धक्का मोनबोदों, बिराद धक्का मोनबोदों आरोखि। सानदोंमोन मोनसे, जाहैदों मोनसे ना, बेफोरबायदि आरोखि। NDFBआ सानदोंमोन मोनसे, ओमफ्राय सोरनिबा खैसाराव गोग्लैनानै, सोरनिबा माबा मोनसे खैसाराव गोग्लैनानै ना, बावहाय NDFBनि जा सिमां, जा थांखि आरो बर' रायजो राजानि जा सिमां, जा थांखि, बेखौ मावफुंना होनो हायासै। जोंनि दैदेनगिरिफ्रा मा सानो बेखौ आं बुंनो रोङा, आं बाथ्राखौ सिदा बुंदों। NDFBनि दैदेनगिरिफोरा मा सानो आं बेखौ बुंनो रोङा, खिन्थु आं सिदा बाथ्राखौ बुंदों। NDFBआ बिराद गिदिर सिमां दंमोन, बै सिमाङा जाफुङासै। NDFBनिया मिशन फेल बिसोरबो। खिन्थु फिन रोदोमखांनि बाथ्राखौ गोसोखांनानैसो आङो मिशन फेलखौ मानो होनदों। खारन जों बै समावहाय सार गबिन्दमोननि सिकिउरिटि गार्डमोन भुटानाव 2nd बेटालियनावहाय। बे समावहाय गबिन्द सारमोना मोनथियामोनदां जोंफोरखौ सिनायगोन ना सिनाया बेनि बाथ्रा। खिन्थु फुंनि 6टा 6:30 जादोंब्ला बिनि बिसिनाया क्लिन थायो। आनखि जोंनि बिमा बिफानि बिसिनाखौ जोङो दिनैसिमबो फोसाबना होनो मोनाखै। आनखि दिनै जोंनि बिमा बिफाफ्रा बाल्थिंसे दै रोगाना होफिननो मोनाखै बिमा बिफानो। आं दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंदों। फिसाज्ला, गोदो बिमा बिफाया फिसाज्लाफोरखौ हा नांसैनो मैला नांसैनो थुखैदोंमोन ना बिमा बिफाफ्रा फिसाज्लाखौ। खिन्थु जोंबो गावनि असे बिमा बिफाखौ, जोनोमगिरि बिमा बिफाखौ जोङो थुखैनो बा दुगैनो थाखाय दै बाल्थिंसे रोगाना होनो मोनाखै। सोरबाया दाखालि साननैसो बिराद थिफुदलानो बायदिसिना खोथा बुंदोंमोन। दिनै आं रियेल खोथाखौ बुंदों। गबिन्द बिथांनो जोङो दुगैनायनिफ्राय
ओंखाम जानायनिफ्राय दुगै जाजासिमहालागै जोङो जोथोन लाबोदों एनसि केम्पआवहाय भुटानावहाय एनसि केम्पआवहाय सेकेन्ड बेटालियन बेफोरबायदि केम्पआव 16 बेट्सनि ना मानिबा सासे एम्फौ होननाय दङमोन एम्फौ होननाय नामनि मानसि सासे दङमोन जों बेजों आंजोंनो थाफादोंमोन बियो भाइस प्रेसिडेन्टनि आं जिएसनिमोन जों सानैजों सानफ्रोमबो आरो जायफ्रा जोथोन खालामजानाय बिथांमोनाबो गोसोआव दङ भाइस प्रेसिडेन्ट सार बेबो गोसोआव दङ खिन्थु दिनैनि दिनाव मोनसे बुस्थुखौ आं दुखु मोनदों एनडिएफबिनि लिडारफोरखौ जों जोथोन लाबोदोंमोन फारसेनिफ्राय जोथोन लादोंमोन खिन्थु बे जोथोन लानायनि मिनिङा भेलुलेस जादों जों बिनि जायगायाव जुदि बिमाखौ जोथोन लाबोयोमोनबा बिराद बोर मोनबोबावगौमोन ओंखायनो आं बुंदों एनडिएफबिनि थांखि एनडिएफबिनि सिन्था धारा खालामनायमोन मिशना फेल बेबो मोनसे थिग एनडिएफबि जोनोम जानानै गुबुन हारिया बर'खौ नाख्रेबनो हायाखै खिन्थु दा गुबुन हारिफ्रा डाइरेक्ट नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बर'खौ नारसिनदों आरो नाख्रेबदों आरो नारसिननानै लागासिनोबो दङ नारसिन जाबायबो थासिगोन थ' लोगोफोर आरो आं बाथ्राया जेखिनो हक आं दिनैहाय मोनसे सारायनि भिडिअ साराया आंनो दाखालि हरदों एक्स एनडिएफबि बिथाङा रिहेबिलिटेसन मोनाखै ना मा केसनि बाथ्रा बुंदों दा बिथांनि बाथ्राखौ ससे नोंथांमोना खोनासंनानै लादो आङो नागालेण्ड कर्ट दाख्लैसो मारिनानै फैदों दा नागालेण्ड कर्ट मारिहैनायाव जोंनि एडभकेट बा उकिला जोंखौ बुंदों नोंसिनि केसखौ जोङो आलदा खालामसिगोन बै जायनाखि थाङाखै बे थाङैफोरनि दारैहाय जेन'बा नोंसिना पेन्डिं जाफाबाय थादों दा बेयाव नोंसिनि केसा रानिं जायाखै दा नोंसिना जोबनायनि प्रसेसआवबो फैयाखै जेला आलदा खालामखाङो अब्लासो नोंसिना प्रसेसआव फैबाय थागोन आरो जोबनायनि लामायावबो फैगोन बे बाथ्राखौ बुंदों बेयावबो थाखा फैसा गैया आंहा फानलु फानला जेबो गैला मानो होनबा आं सिगां 2018 जेलानाखि हमजादों बे हमजानाय समावनो आंहा दिनै 2018 हमजानायावनो आंना थाखा फैसा हा हु धोन सम्पति गासिबो थांजोबखादों मानो होनबा हमजानाय समावहाय आङो आफादनिफ्राय बा संगठननिफ्राय आङो हेफाजाबखौ मोनखायाखै बै समाव हमजानायाव जोंना सावरायग्रा सार फेरेंगा सारमोनहा दिनै 8K फाननानै जोंजों हमजानाय जेनाखि नागा बिथांमोननोसो जेन'बा मददखौ हरदों बेल खालामनो थाखाय जोंहा हा हु फाननानै जोङो बेल खालामनांदों बेनो खोब दुखुनांथावखा दा बेजों लोगोसे जोङो जेन'बा दिनैनि गेजेराव जोङो केस फोजोबनो होनबाबो जोंहा थाखा फैसा गैयै हिसाबै फोजोबनोबो हाला केसखौ आलदा खालामनो होनना बुंबाबो थाखा फैसा गैयै हिसाबै जों खालामनो हाला दा बेखायनो जोङो समनि गेजेराव जोङो फेरेंगा सारमोनजों रायलायहरोमोन खिन्थु बिसोरबो केसनि बेलायावहाय जेबो बुङा थांनांला नोंसोरखौ दा थांसै होननानै बुंदोंलै आङोल' होननानै बुङो दा थांसै होननानै बुंनाय हिसाबै एथ' इजि मोनब्ला दिनै माखासे मानसिफ्रा साजा जानांगौ गोनांथि गैयामोन दिनै माखासे जेल जानांगौ गोनांथि गैयामोन दिनै जेलनिफ्राय गासिबो गबोजोबनांगौमोन दिनै बेखौ नोजोर होनानै जोङो कर्टखौ खुनुरुखुम कयेकजनाव मानसिफोरनाव हेफाजाब बा मदद बिनानै जोङो कर्ट केसखौ मारिबाय थानाङो दिनै जोङो सानसे खेबसे खेबनैयासो जोङो कयेकजननिफ्राय बिनानै मोननोसै नाथाय हथाय दिन कन्टिनिउ जोंखौ सोर सह्य होगोन दिनै गभर्नमेन्टआनो सह्य होआबालाय दा बे हिसाबै जोङो गभर्नमेन्टनिसिम जोङो खावलायहरो जोंनि केसखौ अननानै फोजोबनानै हो आरो थाब फोजोबनानै होनो हायाबा जोंनो थांनो फैनो थाखाय माबा मोनसे सुबिदाखौ खालामनानै होयो आं बेखौनो खावलायहरो दिनै रिहाबिलिटेसनबो जोङो मोनाखै रिहाबिलिटेसननि बेलायावबो जोङो बेखौल' बुंहरो मानो होनबा दाखालि जोंना एनडिएफबि पिडि हिसाबै जोंना 52 जन रिहाबिलिटेसननि फाइनाल लिस्टआ ओंखारदोंमोन नाथाय जोङो 52 जनल' नङालासिनो 225 ना बेसेबांबा जन फेरेंगा सारनाव लिस्टआ दंहैखायो मानो होनना बुंबा सासे एनडिएफबिनिनो गोख्रों लिडार आरो दानि सरकारावबो EM हिसाबै मोननाय हिसाबै जोङो निस्सय जोङो बिथांनिफ्राय जोङो बिथांनि हेफाजाब बा मददनि गेजेरजों जोङो रिहाबिलिटेसनखौ मोनफुंगोन होननानै जोङो बिथांजों थांनानै